लोगोफोर नोंथांमोना दिनै हाथियारनि सायाव मोनसे भिडिअ लाबोदों आरो बे हाथियारा जाबाय इन्डियानि मोनसे गिलु बालु हाथियार मिसाइल नोंथांमोना आङो फिउचाराव गोबां बेबायदि हाथियारनि सायाव माखासे बेबायदि साइन्टिफिक इन्स्ट्रुमेन्टनि सायाव भिडिअखौथ' लाबोनो थांगासिनो दङ आरो दिनै बेबायदि रोखोमनिनो मोनसे भिडिअ आरोबाव लाबोबावबाय नोंथांमोना आरो बे हाथियारनि मुङा जाबाय सूर्या मिसाइल बबेखानि बे सूर्या मिसाइलखौनो सम सम अग्नि 6 होननानैबो बुंनो नागिरो नाथाय जोंनि भारत सरकारा दासिम बेखौ फोसावाखै बे मिसाइलखौ अफिसियली दाबो फोसावाखै जोंनि DRDO आबो बेखौ अफिसियली फोसावाखै स' बे सूर्या मिसाइलनि सायाव नोंथांमोना आङो फंनैसो बाथ्रा बुंनो थाखाय लाबोदों माबादि बे सूर्या मिसाइला जोंनि इन्डियाखौ ओरैबायदि सुपार पावार बानायनो थांगासिनो दं फिउचाराव जेब्ला बेखौ अफिसियली फोसावगोन अब्ला बुहुमनि हादरफोरा जोंखौ गिनो गोनां बाध्य जागोन आरो बे मिसाइलनि गोहोखौबो आं नोंथांमोननो खिन्थागोन स' फ्रेन्ड्स बिनि सिगांनो नोंथांमोना आङो intercontinental ballistic missile जायखौ ICBM होननानै बुङो बे ICBM मोननैसोनि नाम बुंगोन मोनसे ICBM आ जाबाय RS-28 सरमाट RS-28 सरमाट नोंथांमोना थारैनो बे नामखौ खोनानो मा सानदों मिथिया नाथाय बे मिसाइला जाबाय मा रासियानि मोनसे बेलिस्टिक मिसाइल ICBM बेयो मोनसे रासियानि बेनि स्पिडा जाहैबाय बेनि जि ऑपरेशनल रेंज बे जाबाय मा 18,000 किलोमीटर्स बेनि जि ऑपरेशनल रेंज जेसे गोजानसिम बे एटाक खालामहरनो हागोन बे जाहैबाय मा 18,000 किलोमीटर 18,000 किलोमीटर रासियानि गोलाव बेसेबां प्राय 9,000 किलोमीटर स' 9,000 किलोमीटर बा आरो 9,000 जुदि प्लास खालामनानै होबोयोबा बेसे जागोन 27,000 किलोमीटर स' बेयो रासियानिफ्राय 27,000 किलोमीटर गोजानालागै एटाक खालामहरनो हानाय बेबायदि जाहैबाय दैट मिन्स बुहुमा जाबाय 40,000 किलोमीटर गासै सोरगिदिङै आरो बिनि माने गुबुन गुबुन जुदि एरियानिफ्राय रासियानि गुबुन गुबुन बेसनिफ्राय जुदि एटाक खालामबा गासै बुहुमखौनो मा खालामनो हायो हिट खालामनो हायो बेजों स' बे जाबाय मोनसे ICBM स' बेबायदिनो USA नो मोनसे दङ मिनिटमेन 3 मिनिटमेन ट्राइडेन्ट 2 होननाय दङ मिनिटमेन 3 आरो गुबुन गुबुन दङ आरो बेनि जि ऑपरेशनल रेंज बे जाबाय 14,000 किलोमीटर्स बेबायदिनो चाइनानाव दङ DF-5A DF-5B नङा होमबा बे माखासे जि मिसाइल बिसोरनि जि ऑपरेशनल रेंज बेफोर गासैबो बेसेबां प्राय 12,000 to 15,000 किलोमीटर्स आरो बिदिनो मोनसे दंबावो चाइनानाव DF-41 बेनि रेन्जआबो सेम 12,000 किलोमीटरनिफ्राय 15,000 किलोमीटर्स स' बेबायदिनो माखासे गुबुन गुबुन हादराव इजराइलाव दङ फ्रान्सआव दङ गुबुन गुबुन हादराव दङ स' जोंनि इन्डियायावबो बेबायदि अग्नि 5 अग्नि 6 K6 K5 बेबायदि मिसाइल दङ K5 K6 आ जाबाय साबमेरिन लॉन्च बैलिस्टिक मिसाइल आरो अग्नि 5 अग्नि 6 बेफोर जाहैबाय मा लैंड बेस्ड हानिफ्राय बिसोरखौ लॉन्च खालामो आरो बेबायदिनो बे मिसाइलफोरनि मादाव सूर्या नामनि मोनसे मिसाइल सूर्या माने मा जायो सान बे सूर्या मिसाइला मोनसे intercontinental ballistic मिसाइल आरो बे सूर्या मिसाइलनि जि पावार बेखौथ' अफिसियली 100% बेखौ आउट खालामाखै माने पाब्लिक डोमाइनाव बेखौ जोबोर खम मोनो नाथाय बेनि इसेला माखासे रिपर्टफोरा लासै लासै पाब्लिक डोमाइनाव फैगासिनो थादों आरो बेखौनो आं नोंथांमोननो खिन्थानो नागिरदों आरो बे सूर्या मिसाइला इन्डियाखौ माबादि सुपार पावार बानायगोन फिउचाराव आरो चाइनाया मानो बे मिसाइलनि थाखाय इन्डियाखौ गिगोन बेखौ नोंथांमोना खिन्थानो नागिरदों स' जायफोरा हाथियार मोजां मोनो दावहा मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय बे भिडिअआ मासे सुंग्रा साननो हागौ मा भिडिअ बेफोरलाय होननानै नाथाय फ्रेन्ड्स जायफोरा हाथियार मोजां मोनो जायफोरा बेबायदि पावार मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय बे भिडिअआ स' सूर्या मिसाइलनि माखासे क्वालिटी बेफोरखौ आं नोंथांमोननो खिन्थानो नाजादों सूर्या मिसाइला बबेखानि मोनसे intercontinental ballistic मिसाइल बेनि जि रेंज बे रेंजआ जोबोर गिलु बालु रेंज स' बे रेंजखौ आं नोंथांमोननो खिन्थायोबा आरो नोंथांमोना आसरित जागोन लोगोफोर सूर्या मिसाइलनि रेंजआ जाहैबाय मा बे जि सूर्या मिसाइल बे सूर्यानि रेंजआ जाहैबाय मा 12,000 किलोमीटर to 16,000 किलोमीटर्स स' नोंथांमोना सानना नाय 12,000 किलोमीटरनिफ्राय 16,000 किलोमीटर गोजानाव बेजों मा खालामनो हागोन एटाक खालामनो हागोन स' बबेखानि जों ओरैबायदि बुंनांगोन इन्डियानि जुदि बंगब लैथो आरब लैथोनि खाथि खाला एरियानिफ्राय जुदि लॉन्च खालामोबा प्राय बुहुमनि गासैबो जायगाखौनो जेराव मानसि थायो बै जायगायावनो बेजों हिट खालामनो हागोन स' ओरैबायदि गिलु बालु मिसाइल बे सूर्या मिसाइला बे मिसाइलखौ इन्डिया
बानायखांनायनि उननिफ्राय चाइनाया इन्डियाखौ गिनो बाध्य जादों आरो बेल' नङा बेनि जि रेन्ज गोजानाव एटाक खालामहरनो हानाय बेनोल' बेनि पावार नङा स' बेयो मा रोखोमनि मिसाइल बेखौबो नोंथांनो खिन्थागोन बेनि हाथियारा माबायदि जागोन बेखौ नोंथांमोना जुदि मिथियोबा थारैनो सानगोन इन्डिया थारैनो हाथियारनि बिथिङाव सुपार पावार जाबाय जानो हागौ इन्डियाआव गोरिबा खमायाखै बिल' पभार्टि लेभेला जानो हागौ माने गोबां दंबावो दाबो गोबां मानसियानो दाबो गोरिब सिमानि गाहायाव थानो हागौ नाथाय इन्डिया हाथियारनि बिथिङाव गोरिब हादर बायदि नङा दा इन्डिया हाथियारनि बिथिङाव जोबोर गोजौआव स' बेनि जाय डिजाइनार बे जाबाय DRDO बेखौ डिजाइन खालामदों आरो लोगोसे बेनि जि मैन्युफेक्चारार बेखौ बानायग्राया जाबाय भारत डायनेमिक लिमिटेड फ्रेन्ड्स बेनि जि वाइट बेनि जि लिरथाय बे मिसाइलनि जि लिरथाय बेयो प्राय 70,000 किल'ग्राम That means 70 ton 70,000 किल'ग्राम मोनसे मिसाइलनि जि वाइट लान्स वाइट बबेखानि जेब्ला बेवहाय बारुद थायो अब्ला माने जुदि वारहेड बम बारुदा जेब्ला थागोन अब्ला बियो 70,000 फ्राम किल'ग्राम जायो बबेखानि जुदि रकेट गोजाखौल' लायोबा अब्लानो एसेबां जानाय नङा आरो बेनि जि वारहेड बेयो मा मोनथामनिफ्राय मोनजि वारहेड लांनो हायो बे मोनथामनिफ्राय मोनजि वारहेड लांनो हायो आरो बै वारहेडा कनभेनसनेल वारहेडाथ' थागोनानो नाथाय बेवहाय मा थागोन थार्मो निउक्लियार बमबो थागोन एटम बम थागोन थार्मो निउक्लियार बमबो थागोन थार्मो निउक्लियार बमा जाबाय दानि बुहुमनि बयनिख्रुइ पावारफुल बमनि मादाव थार्मो निउक्लियार बमानो आरो मा जागोन मोनफ्रोमबो जि थार्मो निउक्लियार बम बिनि जि पावारा जागोन गोहोआ जागोन 750 किल'टन आरो कमप्लिट जुदि 10टाखौबो लाङोबा 4 to 5 मेगाटन जागोन बिनि जि पावार स' निउक्लियार बमनि पावारखौ लोगोफोर किल'टन आरो मेगाटनाव सुनाय जायो किल'टन आरो मेगाटन स' 750 किल'टननि जुदि मोनसे बमा बेरोबा मा जागोन बेखौ आइडियानि थाखाय नोंथांमोनाव मोनसे बाथ्रा बुंनि हिर'शिमा आरो नागासाकियाव जायफोर बमखौ होदोंमोन बेफोरो 30 किल'टननि सिंनिमोन हिर'शिमा आरो नागासाकियाव नाय जापाननि 1945 नि 6 आगस्ट आरो 9 आगस्टआव निउक्लियार बम होनाय जादोंमोन हिर'शिमायाव 6 आगस्ट आरो नागासाकियाव 9 आगस्टआव होनाय जादोंमोन स' एसेबां फिसा निउक्लियार बमा माबायदि दसे समनि गेजेरावनो मिनिटनि गेजेरावनो बा साननैनि गेजेरावनो मा लाख मानसिनि जिउ जोबदोंमोन आरो 90% नि बांसिन न' बां बिल्डिंआ डेस्ट्रय जादोंमोन आरो गोबां बोसोरहालागै बेवहाय बिफां हाग्रा जेबो रज'वाखैमोन ओरैबायदि भयंकर मोनसे सृष्टि जादोंमन 10 किल'मिटारनिबो बांसिन रेडियासै बै एरियाया मा जादोंमोन खामनानै सेवहांगार जादोंमोन आरो जायखिनियाव बेरदोंमोन बमा बैखिनि जायगानि गासैबो मुवाया खफ' जानानै अख्राङाव बिरजुलांदोंमोन प्राय 100 मिटारसो बेखिनि एरिया स' बेबायदि मोनसे गिलु बालु भयानक मोनसे जाथाय जादोंमोन जाय बम मोनैनि थाखाय जापाना सारेन्डार खालामनो बाध्य जादोंमोन एसेबां फिसा बम अब्ला 750 किल'टननि जि बम बे मा जानो हागौ आरो 5 मेगाटना मा जानो हागौ एसेबां पावारफुल बम लानानै थांगोन वारहेड हिसाबै आरो बेयो मा MIRV टेकनिकजों नोंथांनाव थांनाय मोनसे भिडिअआव MIRV टेकनिकनि सोमोन्दै खिन्थादोंमोन माल्टिपुल independently targetable re-entry vehicle that means मा जागोन बेयाव जेसेखिनि वारहेड थागोन सपोज 10टा मा जागोन मोनसेया मोनसे जायगायाव टारगेट गुबुन मोनसे टारगेटआव मोनसेया गुबुन मोनसे टारगेटआव मोनसेया मोनसेल' टारगेटआवनो माने मोनसे बमा गोलैया बेखौ आं नोंथांनो खिन्थादोंमोन बे भिडिअखौ नोंथांमोना थांनानै नायबानो जाबाय आरो नोंथांमोना गोसोआव लाखि बे जि सुर्या मिसाइल बे सुर्या मिसाइलनि जि बिनि जि स्पिड बे स्पिडा जागोन मेक्सिमाम स्पिडा 27 मेक मेक्सिमाम स्पिड निख्रुइ खमबो जानो हागोन माने लन्चिं खालामनाय समाव बिनि स्पिडा एसे खम जानो हागोन गेजेर ससेयाव बहुत स्पिड जानो हागोन नाथाय गोजौथाराव सहैनानै मा जागोन इयो स्ल' जागोन स' बिनि मेक्सिमाम स्पिडा बेसे 27 बेखौ जुदि जों किल'मिटाराव सोलायोबा किल'मिटार पार आवार सोलायोबा प्राय एसेबां जागोन किल'मिटार पार आवार बाराव सोदोबनि गोख्रैथिनिफ्राय 27 फान बांसिन गोख्रैथिजों खरथिजों खारो जायखौ जों किल'मिटार दिहुनबा 1 घन्टायाव 33,100 किल'मिटार खारगोन बेनि जि स्पिड बेयो ओरैबायदि भयानक गिलु बालु स्पिड बे स्पिडजों थांनानै जुदि बबेबा टारगेटआव एटाक जायोबा मा सृष्टि जानांगोन मा दृश्य जानांगोन बेखौ नोंथांमोना आइडिया खालाम स' बेबायदि मिसाइला जाबाय मोनसे दावहानि हाथियार नङा बुंनो थांबा बेयो जाबाय मोनसे बेखौ जों मा होनगोन स्ट्रेटेजिक होनजागोन बा हाथियारनि लेंगुवेजाव बेबायदि हाथियारखौ मा होननानै बुङो बेखौ नोंथांमोना डिफेन्स पार्सनेलफोरनो सोंबा मिथिगोन स' बे दावहानि हाथियार नङा बे सोरखौबा सिगिनो थाखायसो बेबायदि हाथियारखौ दावहाथिलियाव बाहायजाया बेफोर जाबाय मा जास्ट सोरखौबा सिगिनो थाखाय सोरनिबा जि पावारखौ माने एसे इकुवेल लेभेलाव बा गाहाय लेभेलाव दोननो थाखायसो बेफोर हाथियारा खारन बेफोरबायदि जुदि हाथियारखौ लन्च खालामोबा मोनसे मिसाइलानो मोनसे सिटिखौबो डेस्ट्रय खालामनो बांद्राय गिदिर खोथा नङा मोनथाम स्टेज थागोन बेवहाय मोनथाम स्टेज थागोन निश्चय
मोनथाम स्टेज फार्स्ट मोननै जि स्टेज बे मा सलिड फ्युल जागोन रकेट बुंनो थांबा बेयो रकेटआ बेबायदि पार्ट थायो सलिड फ्युल रकेट बिनि उनाव जि थार्ड स्टेज थागोन बे थार्ड स्टेजआ जागोन मा सलिड फ्युलबो जानो हागौ एबा लिक्विड फ्युलबो जानो हागौ बेबायदि मोनथाम स्टेज स' मिसाइल आरो रकेट बुंनो थांबा जेबो डिफारेन्स गैया खालि रकेटआव मा थायो सायाव सेटेलाइटआ थायो नाथाय बेवहाय मा थायो मिसाइलाव बम थायो नङा होमबा डिफारेन्सआ बेनोल'सो बुंनो थाङोबा बेनिखायनो जाय हादरा रकेट पावाराव सुपार बै हादरा मिसाइल पावारावबो सुपार जानायनि चान्स थायो बे मिसाइलनि जि लावथाय बेयो प्राय 40 मिटार माने हाइटआ बेसे 40 मिटार गोजौ आरो बिनि जि 1.1 मिटार माने डायमिटार होनना बुङो बेनि जि डायमिटारा बेसे 1.1 मिटार बेनि जि डायमिटार 1.1 मिटार बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना थारैनो बुजिबाय जाय चीना दंफें 41 DF5 DF5B DF5A बैबादि इन्टारकन्टिनेन्टेल बेलिस्टिक मिसाइलजों इन्डियाखौ सिगिदोंमोन बै हादरफोरा दिनै इन्डियाखौ बेबादि सुर्या बादि इन्टारकन्टिनेन्टेल बेलिस्टिक मिसाइलनि थाखाय गिनो गोनां बाध्य जादों बबेखानि बे मिसाइलनि सिगांबो इन्डियानाव अग्नि 5 नामनि मोनसे मिसाइल दंखायो आरो लोगोसे बिनि अनगायैबो K4 K5 बेबायदि गिलुबालु मिसाइल दङ आरो लोगोसे K6 आरो लोगोसे अग्नि 6 नि बाथ्राखौ नोंथांमोना थारैनो खोनाबाय थानांगौ जानांगौ स' फिउचाराव माब्लाबा बे मिसाइलफोरनि सोमोन्दै आं नोंथांमोननो भिडिअ लाबोगोन नाथाय फ्रेन्ड्स जोंनि इन्डियाव आरोबाव मोनसे जोबोर गिलुबालु मिसाइल दं बे मिसाइलनि मुङा जाबाय ब्रह्मस मिसाइल स' बे ब्रह्मस मिसाइल नामखौथ' नोंथांमोना गोबां खोनादों नाथाय बे मिसाइलनि जि फिचार्स बे मिसाइलनि जि केपाबिलिटि बेखौबो नोंथांमोना माब्ला खिन्थागोन स' फ्रेन्ड्स नोंथांमोना बेबादिनो माखासे हाथियारनि भिडिअ मोननो थांगासिनो दं फिउचाराव मिसाइलनिल' नङा नोंथांमोना जेट फाइटारनिफ्राय लानानै एर'प्लेननिफ्राय लानानै हेलिकप्टारनिफ्राय लानानै गासैबो रोखोमनि टेंक टप साबमेरिन गासैनिबो सायाव नोंथांमोना लासै लासै भिडिअ मोनलांबाय थागोन स' फ्रेन्ड्स नोंथांमोना आंनि चेनेलखौ नायनो दाबाव आंनि चेनेलाव नोंथांमोना थारैनो ओरैबायदि भिडिअ मोननो हागौ फिउचाराव जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव थायोबा ओरैबायदि नलेज मोननो हागौ बे नलेजआ नोंथांमोननि थाखाय जोबोर बेसेन गोनांबो जानो हागौ खुलुमबाय